गानजानाय नङा लेगिंसजों गाननांगोन नङाब्ला प्लाज'जों गाननांगोन ओमफ्राय गाहायाव बिदि बर्डार होनबाय आरो हे गाइस गुड इभिनिं बयनिसिमबो दायो नै खोमसि जाजोब्बाय आङो दाहायो माने दायो कुर्ति गांसे सुनो नागिरदों गाव हारसिंनो सुगोन आरो आं भिडिअखौहाय माने भिडिअआवहाय आं बांद्राय देखायनो हानाय नङा आं जास्ट सुखांबाथाय नोंथांमोननो देखायगोन दे आं बे भिडिअखौ माने एसे गोलाव जागोन आरो भिडिअआ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' आं दायो सुग्रोनानै लानि बिनि उनावहाय एसे देखायगोन जुदि हायोब्ला एसे देखायगोन मानोना भिडिअ खालामना होग्रा बिदि गैया रावबो बेनिखायनो आरो जुदि हायोब्ला देखायगोन ओमफ्राय बानायखांनायनि उनावहाय आं नोंसोरनो कमप्लिट देखायगोन आरो आं हारसिं गावनो सुगोन आं आवगोलावबो सुखांबाय गांसे गांनै ओमफ्राय दिनैनिखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायलांबानो जाबाय गगा मोननाया हामाखै आं दाबो गगा मोनगासिनो नायनोसै नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ गोदागासिनो दाउ गोदाग्राया बेलेगखा उस्तादखा होनना बुंदों उस्तादखा दाउ गोदाग्राया दाउआ खैथानो दसथा बेदरा नै दाउ बेदर दाउ ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअखौ आङो डिसेम्बरनि 3आवनो शुट खालामनानै दोनदोंमोन रेकर्ड खालामना दोनदोंमोन ओमफ्राय दायोथ' माने जोंहा थाव बेदरफोर बेफोरखौ जेबो मोनजाया निरामिससो माने बयल खालामनासो जाजोबो गासैखौबो बेदरफोरखौथ' मोनजाखाया मानो होनोब्ला जोंहा आयं बुरि बाबानि बिदा गिदिरनि हिन्जाव आयं बुरि जायो बियो रुंसारि जालांबाय गैला ओमफ्राय थेवब्लाबो आं भिडिअखौ बानायना दोननायखाय आपल'ड खालामनोसै होननानै दिनै आपल'ड खालामनाय जाबाय आरो ज' थगायजायो नङाबा मा जादो नै माबाया होदो प्रिया होदो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय ओंखाम गोरलै जादों स' भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनोसै नोंथांमोना जुदि गोसोब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो अमाफोर मोनबाय बासि फैदों बेयो बाजैमोन बाजै बिनानावमोन दाना भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना ओंखाम गोरलैनि एसे देखायनोसै आङो माबा अमा बेदर बे आरो संख्रिल' जि साइसनि मस्लाबो गैया हालदैबो गैया माथो खालामसिदोहाय इमान मोजां मानसिखौ माइ गोरलै खामनावन जादो अर सायदो नै माइ गोरलै खामनावन जादो अर सायदो बेदर जाबायना जायाखै आबै जाबाय आबैया जाबाय खामनावन जादो माइ गोरलैनि अर सायदो इथिं ओइ हेलौ मा खांखो गैया दिबाय हा माया ओइ आदा फिसायासो एवनो दं दै खाम गोरलै जादो ओइ माबा बुथुवा अनला ओंखाम गोदान जोबनायनि दै इथिं बाय गासिबो ओंखाम गोदान जाखांबाय बाय दे बाय गुड्डी जाखांबाय Rakesh Naila malah video खालामनायावसो बिजि Boria गोरिया बुरि बायदि नुथाराखै आंखो जि खोबना लादोबा बाय हाय
लोगोफोर ओमफ्रायहाय दिनैहाय साननैनि उनावसो आं बे भिडिअखौ बानायफिनदों आरो ओंखाम गोरलैयाथ' माब्लाबानो जाखांबाय साननै बा सानथामनि उनाव आं बे भिडिअखौ बानायदों आरो माने आं दायो कुर्ति गांसे सुनायखौहाय दाख्लै बुंदोंमोन ना बेखौहाय देखायनो नोंथांमोननो नायलांबानो जाबाय नोंथांमोना देखायनोसै माने आं जेब्ला सुदोंमोन भिडिअ खालामनो मोनासै आङो ओमफ्राय सुखांबाय अलरेडि ओमफ्राय नोंथांमोननो देखायनि जुदि नायनो गोसोब्ला नायबानो जाबाय आं थारमाने मोनसे मेकआप ट्राइ खालामदोंमोन ओमफ्राय मोखांखौ सुवाखै एसे फुगारदों आरो सुवाखै ओमफ्राय दायो हर जाबाय ओंखामबो जाखांखाबाय जोंना दिनै माबामोन आलु बेलाथि ओमफ्राय मा होनोमोनलाय खुसिया बेमोन आरो मोनसेयावनो ज' संबाय आरो मोनथामखौबो ज'हैनो ओमफ्राय दाना कुर्तिखौ देखायनि नायबानो जाबाय नोंथांमोना र' आं लायना फैनि बेयावनो दं आं ओइथिंसो नायगिरहैबाय थादों सुनानै होदोंमोन आङो सुखाबाय ओमफ्राय सुखांबाथाय गाननोसै माने गाननोसै गाबोन गानगोन आं दिनै गाननानै देखायला हो जुदि मालाबाफोर गाननाय जायोब्ला आं भिडिअआवहाय होगोन नै गोदोनाखौ आङो बिदि खालामबाय आरो ओरै हाबाय एसे हाख्लबफ्लांबाय आङो गोदोनाखौहाय गानना नायबासो मिन्थिसिगोन ओमफ्राय आखाया नै एसे आखाया गोलाव इसिनि गोलाव सुबाय आखाइखौ इसिनि जागोन आखाया ओमफ्राय कुर्तिया नै जिङावहाय एसे गिदिर दोनबाय आरो आं सुनायखौहाय नै बिदि सिनायदोंना सिनायाखै ओमफ्राय गाहायावहाय बिदि दोनबाय आरो बर्डार स' बेनोमोन नै कुर्तिया माबायदि जादों खोन्थाहर कुर्तिखौहाय माबायदि नुखो खोन्थाहरबानो जाबाय आं हायोब्ला माब्लाबाफोर गानबाय बायबोला देखायसिगोन आरो लोगोफोर बे भिडिअआ आङो दाख्लैनिफ्रायनो स्टार्ट खालामदों फोजोबनाय जायाखै जेब्लानिफ्राय कुर्ति सुनो स्टार्ट खालामदोंमोन आं बेनिफ्रायनो खालामदों ओमफ्राय ओंखाम गोरलै जानायनिखौबो बेयावनो होफाबाय ओमफ्रायहाय दिनै ओंखाम गोरलै जाखांनायनि साननै उनावहाय आङो बे भिडिअखौ माने कुर्ति सुखांनायनि भिडिअखौ होदों कुर्तिखौ आं दाख्लैनो सुखांदों ओमफ्रायहाय भिडिअखौ बानायनो बावबाय थादोंमोन ओमफ्राय दिनै बानायखानोसै होननानैहाय नोंथांमोनजों शेयार खालामबाय बेनोमोन कुर्तिया स' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'सिगोन दायो टाइमा 8टा बारबाय स' दोनथ'नोसै भिडिअखौ नोंथांमोनाबो मोजाङैनो दं जानो हागौ आंबो मोजाङैनो दं स' बाय बाय फ्रेन्ड्स सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ गुड नाइट